नंगौ 30 नं गरेस्वर बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय आं बिपुल कुमार बसुमतारिया दा बावैसो जे बिजाथि बिलाइ बेखौ गथायबाय बे बिजाथि बिलाइखौ जोबोद मोजाङैनो गथायनो हाबाय जोङो जेबो माने गोरोन्थि गैयाजासे जोंनि सार्कोल अफिसार मेडामा जोबोद मोजाङै नायनायनि उनाव बेखौ आजावबाय आसा फारिदो जोंनि बिजाथि बिलाइया गनायथि मोनगोन आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थि इउपिपिएल दोलोनिफ्राय आं माने बिसायख'थि गेलेनो थाखाय खाबु मोनगोन। मा बुंगोन जिहेतु दिनै गोबां रोजा रोजा जिहेतु रायजो राजाया नोंथांनि बे नमिनेसन गथायनायाव जिहेतु बाहागो लादों बे समाव माने आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि मावथिफारिया लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानगोन जे बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोनि प्रमद बर'नि दैदेननायाव जि सासन थांनाय 5 बोसोराव सोलिबाय बे सोलिनायखौ मोजां मोननानै दिनै माने स्वतस्फूर्त भाबे माने गावबा गावनो दिनै जोंनि रायजो राजाफोरा जोंखौ समर्थन खालामनो थाखाय मदद होनो थाखाय दिनै ओंखारबोदों आरो बेनिफ्राय जों हमनो हायो फैबाय थानाय जि 22 सेप्तेम्बराव 22 सेप्तेम्बराव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलोआ गोबां भटआव देरहानो हागोन बेखौ जों जिहेतु नोंथाङा देरहासार जानानै जिहेतु जायोब्ला जालाङोब्ला रायजो राजानि गिबि खामानि हिसाबै बबे खामानिखौ मावगोन? नाय प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै बेवहाय खौसेयै माने लाना थांनायनि जि परिकल्पनानि गेजेरजों प्लेनिंनि गेजेरजों खामानि मावबाय थादों बेखौ जोङो प्रायरिटि होगोन लोगोसेयावनो बे ओनसोलाव थांनाय गोलाव सम असान्तिजों जों खाथायनो गोनां जादों दिनै बे सान्तिखौ थांनाय 5 बोसोराव जों मोननो हादों आरो बे सान्तिखौ जोङो बहाल लाखिलांनो थाखाय जोङो खामानि मावगोन बेनि अनगायैबो जोंनि बे माने गरेस्वर बियाबाव माने किसुमान माने जौगालु खामानि मावनो गोनां दाबो आद्रा दंबावो आं बे जौगालु खामानिखौ जोबोद गोसो गोरबोजों माने मावफुंलांनो थाखाय नाजागोन आरो बेवहाय माखासे इन्सटिटिउसनफोर हयथ' जोङो फसंनांगोननि गोनांथि दंबावो गरेस्वर टाउना गोदान टाउन बेवहाय बे साखाथि फाखाथि गोबां माने दिनै सुबुं अनजिमा थायो बेवहाय गोबां गोदान गोदान माने इन्सटिटिउसनफोरनि दरकार दङ गतिके बेफोर इन्सटिटिउसनफोरखौ बे गरेस्वर टाउनावबो साखाथि फाखाथियाव गायसननो थाखाय आं नाजागोन। जिहेतु फैबाय थानाय समाव जिहेतु बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै नोंथाङा बुंनो सानो? जोङो सियरखौ बुङा नाथाय जोङो आं नैबे बाथ्राखौनो बुंनो लुबैयो जोङो गुबुन दोलोनिफ्राय गोबां मार्जिनाव गोबां बांसिन भटआव जोङो देरहानो हागोन बेखौ जोङो दिनैनि जि रेलि बे रेलिनि गेजेरजोंनो हमदांना मोनो।